मा मा ओंख्रि गरम? अमा। ओमफ्राय? आलु। एसे मोखांखौ थिनाहरदोब्रा। अमा, आलु, अल कफि दङ। मा बियो ओमफ्राय? ओंखाम गोरलैनि भाजा। लाब्रा। औ, लाब्रा। मुलाबो दङ। दाउ गोदागासिनो नै। नै सालथेया दाउ बयलार गोदागासिनो। माबैसे? मानै मानै। मानै? खै केजि, खै केजि जागोन? 250, 250 जागोन नामा? ए। दामा बाबु राजा खिन्थु बेना। थिं नाहरलाय एसे। बे सालथे बाबु सालथेलै। राजा बादि नुखायो ना? गाव बुंदेर बुंदेर होग्राया खारबायसो। ओइ बेखौसो साइस नुथारदोंलां। बरिया। बेदर रद' रद' बेदरल' नुखायो। अमा, अमा। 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 ओंख्रिया दालि आलु जागोनदां। ओमफ्राय नै। बे बयलारजों, बे बयलारजों। बयलारजों। औ। ए दे।